दिनैनि साना जोंनि थाखाय गोबां दुखुनांथावना सान मानो होननानै बुङोब्ला दिनै गुवाहाटी हाइकर्टआ रन्जन दैमारिजों लोगोसे आक'बार आरो 6 जन एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननानै मोनसे राय फोसावबाय। बे फोसावनायखौ लानानै दिनै एक्स एनडिबिफ्रा गोबां दुखु मोनदों आरो दुखु मोननायनि माखासे जाहोनफोर जोंहा दङ। खारन जोङो 2013 मायथाइयाव फर्मेल सिजफायाराव फैनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो मोनसे सुक्तिनि बेलायाव जों सावरायगासिनो दङमोन, मोनसे मोजां गोरोबथा खालामनो जोङो सावरायगासिनो दंमोन। नाथाय माखासे सम बारलांनायनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनि मेगनजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एकर्डआ जोंनि गेजेराव जानानै थांबाय आरो बे गोरोबथायाव रन्जन दैमारिखौबो लानानै थांनानै बिनि सागानगिरि खालामहैबाय भारत सरकार आरो आसाम सरकारा। दा बेबायदि जानायनि उनावबो दिनै बिथांखौ आक'बार गुवाहाटी हाइकर्टआ जोबथेसालियाव जिउ जोबजासिम थानांगौ होननानै फोसावफिननायखौ लानानै जोङो बारग' एनडिबिफ्रा गोबां दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौ जोङो दिनै रायजोनि गेजेराव जोङो फोरमायनो हास्थायदों। आरो बे जोंनि जि समायसा जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो नागिरनाय जि मोनसे जोंखौ नासयनाय, बे नासयनायनिफ्राय उदां जानांगौ, बे नासयनायनिफ्राय बारग'थारनांगौ जेरैखि जाया बर' माहारिया बेखौ दिनै एक्स एनडिबिआ बुजि मोनदों आरो बेखौ बुजि मोननानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खावलायनो हास्थायदों। दिनै बिटिआर गोरोबथायाव जेसेबांखिनि सिगनेटरिफोर दङ साफ्रोम सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव अमित शाहखौ खनसे लोगो हमनांगौ आरो जाय सिगनेटरिया दिनै जेलाव दङ, जाय सिगनेटरिनि लोगोफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय मोजां मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावनांगौ होननानै जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो हास्थायदों। जों मोनथिनाय माखासे समफोरनि सिगांनो सासे बिटिआरनि सिगनेटरिया जोंखौ बुंनायमोन जे आङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो खावलायबाय जे दिनै जोंनि लोगो सिगनेटरि जायहा जोंजों लोगोसे दिल्लीयाव एखेलगे बिटिआरआव साइन खालामफानायमोन, बे बेक्तिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। बे बेक्तिखौ उदां खालामनो थाखाय जों मोनसे खामानि मावनो हायो। जों गासै सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव थांनानै अमित शाहखौ जों बुंहैनो हायो, नोंथांजों एखेलगे टेबोलाव जिरायनाय 27 जानुवारि 2020आव खालामनाय जोंनि लोगो सिगनेटरिया दिनैबो जेलाव दङ, बिथांखौ नोंथाङा उदां खालामनांगौ एकमात्र सान्तिनि खाथिराव होननानै बे मिहिनेश्वर आदा बिथाङा जोंनो फोरमायदोंमोन। बेबायदि फर्मुलाजों जों खामानि मावनो प्रमद बर' बिथांनो आं आइडिया होदोंमोन, नाथाय दिनैसिम बिथाङा जेबो खालामाखै होननानै जोंनो फोरमायदों। आरो जों सम बारलांनायजों लोगोसे नुदों गोबां मिडियाफोराव बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंसोदों। दिनै जोङो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय गोबां खामानि मावदों। आंनि खामानि मावनाय मावैखौ दिनै आं बुंनानै माने फोरमायजोबनो हानाय नङा, खिन्थु इसोरा नुगासिनो दङ बेसांखिनि बिथाङा माने बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुदों। बेवहाय दिनैनि तारिखाव जोङो गुरैयै खावलायनो हास्थायदों। जों नुबोबाय जोंनि गेजेराव गोबांथार गावजों गाव बुखिलायबाय थानानै जोंहा जेबो जाया। जोङो बुहुमनि गेजेराव जों मोजोमसेल' जों बर'फ्रा, आरो बिनि गेजेरावनो जोङो गावसा गावस्रि जाबावोबा गावजों गाव जुदि बुखिलायबाय थायोबा जोंनि समायसाफोरा जोबनाय नङा। दिनै जोंहा जिबायदि पलिटिकेलि क्राइसिस जानो थांगासिनो दङ, जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै सिगनेसारनि उनावबो माने अयनाय भाबै जेलाव थानांगासिनो दङ, बेबायदि समयसाया जोंनिफ्राय जोबनानै फैनाय नङा। बेवहाय जोङो गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायदों बिटिआरनि सिगनेटरिफोर दिनै साफ्रोमबो ज' जानांगौ। नोंथांमोनजों लोगोसे साइन खालामफानाय सिगनेटरिखौ उदां खालामनो थाखाय नोंथांमोना दिल्लीयाव थाबैनो थांनानै अमित शाहजों सावरायनांगौ। आरो जेरैखि जाया हाइकर्टआ जि माने जाजमेन्ट होदों, बे जाजमेन्टनिफ्राय लाइफ मोनसे सेन्टेन्सनिफ्राय अर्थात जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय बिथांखौ उदां खालामनानै लाबोनांगौ होननानै जोङो खावलायगोन। आरो बे मोनसे लामाखौ जोङो गोरलै नुदों, बेवहाय जोङो खावलायदों। दिनैनि जोङो गोबां बाथ्राफोरखौ जोङो बेजों बे बाथ्रा दान्थेलायबाय थाबा जोंनि समायसाया दिनै जोबनाय नङा। जायफोरा जोबथेसालियाव दङ एनडिबिएसनि गोबां दावहारु लोगोफोर दङ, जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोबथेसालियाव आरो थाफाफिननांगौ होननानै दिनै जि फोसावजाबाय, बे समायसाया दिनै समायसायैनो थाबाय थागोन। बेवहाय बे समायसाखौ दिनै समाधान खालामनो थाखाय आं अननानै गुरैयै खावलायदों जेसेबांखिनि सिगनेटरि दङ एनडिबिएसनिफ्राय सावरायग्रा सार, इउबिपिअनिफ्राय मिहिनेश्वर आदा, एनडिबिपि प्रग्रेसिभनिफ्राय गबिन्द बसुमतारी सार, धीरेन बर' सार, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लरेन्स इस्लारि सार आरो प्रमद बर' बिटिआरनि चिफ, नोंथांमोना साफ्रोमबो ज' जानांगौ। खौसे जानानै थाबैनो नोंथांमोना दिल्लीयाव थांनानै बे जेंनानि सायाव सावरायनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनांगौ। आरो बेखौ जुदि नोंथांमोना सम बारहोयोब्ला, गोबाव खालामोब्ला, जों जिखौ रिक्वेस्ट खालामदों बिनि सायाव जुदि खामानि मावाब्ला बिनि फिथाइखौ खिन्थु नोंथांमोना समजों लोगोसे नुलांबाय थागोन। बेवहाय अननानै खावलायदों दिनै लामाखौ साफ्रोम बर' रायजो राजाफोराबो दिनै नुगासिनो दङ, मा लामाजों दिनै गोरलै खामानि मावोबा जोंनि जेंनाफोरा जोबनानै फैगोन। बेवहाय रायजोनि जि डिमान्ड, रायजोफ्रा जिखौ मावजानो लुबैदों, गोरोबथा समाव जेरैहाय ज' ज' थांदोंमोन, माखासेफोरा उनाव मोनफैदों थेवब्लाबो लाबोदों, माखासेया दिनै जेलाव दंमोन अब्लाबो लानानै थांदों, साइन खालामहैदों। दिनै थिग बेबायदिनो एखे मोनसे गोरोबलायनायखौ लानानै दिनैबो नोंथांमोना दिल्लीयाव थांनांगौ आरो जोंनि बे समायसा जोंनि दैदेनगिरिफोरखौ बरननायनि बिनि सायाव नोंथांमोना खामानि मावनांगौ होननानै जों एक्स एनडिबिआ जों खावलायदों। हगारबायनानै फोसावनाया थांनाय एमएलए इलेक्सननि सिगां जोङो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोंहा 10 जन
दैदेनगिरिफ्रा जिउ जोबजासिम माने थानांगौ होननानै साजा मोननानै दङमोन जाय माने रायखौ CBI स्पेशल कर्टआ होदोंमोन बिनिफ्राय जोङो बे जाजमेन्टखौ आकबर हाइ कर्टआव चेलेन्ज खालामफिनदों जेब्ला माने ट्रायल जाबाय थायो अब्ला बेलाव मानसिखौ माने बरन बोनो हायो खारन ट्रायला सोलिबाय थानायाव रावखौबो दाय होननानै फोसावनो हाया बे दायनिगिरि होननानै बुंनो हाया बेवहाय जोङो बेल बुदोंमोन बेबायदिनो थांनाय MLA इलेक्शननि सिगां साबाया गबोदोंमोन बे साबा गबोनायनि गेजेराव दिनै सानैया खिन्थु हाबफाफिननांगोन दिनैनि बे हाइकर्टआ जि अर्डारखौ होदों दिनैनि हाइकर्टआ जि जाजमेन्टखौ फोसावदों बे फोसावनायाव सानै व्यक्तिया जोबथेसालियाव थाहैफिननांगोन बे सानै व्यक्तियानो जाहैबाय राजु सरकार आरो बिथराया आइजो मानसि बिथाङा NDBनि सोमावसारनायाव गोबां दुखु दाहा लादों गावनि बेसेन गोसा मोनसे लाइमोन समखौ बर' हारिनि थाखाय जोंनि सोमावसारनायाव बिथाङा दान खालामदोंमोन बिनिफ्राय बिथाङा जोबथेसालियाव थाबाय बिनिफ्राय आरो बेलाव बिथाङा गबोबाय जेब्ला बेलाव गबोबाय बिथाङा सानबाय आं गोदान मोनसे जिबन आङो सुरु खालामनोसै बिदि होननानै बिथाङा हाबा जादोंमोन दिनै आकबर गाज्रि समाव फैफाफिनबाय गावनि हौवा गावनि न'खर गावनि गोदान मोनसे सिमां बेखौ दिनै बिथाङा नागारनानै आकबर जोबथेसालियाव बिथाङा थाहैफिननो गोनां जागोन बे बेसेबां दुखुनांथावना जों बर' हारिनि थाखाय जों बारग' NDBफोरनि थाखाय बेवहाय बेबायदि समयसाफोरखौ जों नुदों आरो उन समाव जोंहा मा जानो थांबाय थादों बेखौ जों नुदों बेवहाय गासै BTRनि सिगनेटरि नोंथांमोना ज' जानानै दिल्लीयाव अमित शाहखौ लोगो हमनांगौ इन्डियानि प्राइम मिनिस्टार इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनांगौ आरो जोंनि बे जेलाव थानायनि जि जेंना NDBS आरो दिनै जोंनि आर्नि गासै दैदेनगिरिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै लाबोनांगौ जिहेतु शान्ति सुक्ति होननानै इन्डियानि प्राइम मिनिस्टाराबो डिक्लेयार खालामना गालांदों शान्तिबाला दिनै बथ साइड शान्तिया फैनांगौ दिनै सरकारावल' शान्ति फैबा जाया जोंनि साइडआवबो दिनै जों शान्तिखौ मोननांगौमोन बेवहाय बेखौ नोजोर होनानै साफ्रोम सिगनेटरिफोरा दिल्ली थाबैनो दावगालांनांगौ होननानै जों एक्स NDBफ्रा रिकुवेस्ट खालामदों आरो दिनै जिहेतु साब्रै गबाय होनना बिथांमोना सोर गखा दिनै जायफोरा गदों बिथांमोना जों मिन्थिनायाव दिनै गनाय साब्रैया अनसाय जुगामि लख्रा आरो इन्द्र बिथांमोनखौ जों मिन्थिदों बिथांमोना दाय गैया होननानै फोसावजाबाय बिथांमोना बेवहाय दिनै उदां जाबाय